नमस्कार सर मैं केबीसी से बात कर रहा हूँ। कस्टमर ऑफिसर राजेश शर्मा मुंबई से। सर आपके लिए इन्फॉर्मेशन गुड न्यूज़ जानकारी है। सर आप जो अपने मोबाइल के अंदर सिम चला रहे हो जिस नंबर का खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। भिडिअआनो जाहैबाय बे साननै आं भिडिअबो होनो हायाखै होनब्ला मा भिडिअ होगोन साननानै ओमफ्राय दिनै आं माने आंनियावहाय मोनसे वाट्सएपआव मेसेज फैदों आरो मोनसे भिडिअ फैदों माबानि मा होनो लटारिनि। बेखायनो आं बेखौनो साननानै माने मोनसे भिडिअखौनो बानायनोसै नामा होननानै सानबाय आरो मोनसे जेरैहाय लोगोफोर नोंथांमोननावबो फैयो जानांगौ लटारि माने मालाबा कलबो फैयो बिदिनो SMS बो फैयो आरो बिदिनो वाट्सएपफोराव भिडिअबो फैयो नालाय आं दिनै सानबाय आरो आंना मोनसे लटारिनि भिडिअ फैदों वाट्सएप नाम्बाराव ओमफ्राय बेखौनो आं भिडिअ बानायनानै नोंथांमोनजों शेयार खालामनोसै होननानै सानबाय। लोगोफोर नोंथांमोना मिथियो जानांगौ जेरै कौन बनेगा करोड़पति बेफोरनि मेसेज आरो मा होनो कम्पानिनिफ्राय मोनसे फैयोना नोंनि सिमावहाय मोनसे लटारि नांदों नों ओरै दे बेफोरबायदि फैनाय SMS बा कल बेफोर गासैबो फेक्स आरोना नोंथांमोनाबोथ' मिन्थिखायो जानांगौ नोंथांमोनावबोथ' फैफेरबायबो जानांगौ। आंनाव दिनै फैदों आरो दिनैल' नङा माने सिगांबो फैखांबाय बिदिनो SMS फैदोंमोन वाट्सएपआवबो आरो कलबो फैदोंमोन। ओमफ्राय थेवबो आं बेफोरखौ जेनेबा मोनथिखानायखाय फेक होननानै मोनथिखानायखाय जेबो मोना आरो ओमफ्राय मा होनो दिनैबो फैबावनायखाय आं माने भिडिअबो होनाय जायाखै। आं बेखौनो लानानै बेनि सायावनो मोनसे भिडिअ बानायनोसै नामा होननानै सानबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बांसिनानो मोनथिया दै बिदि कल फैनाय बा SMS माबाफोराव फैनायफोरखौ जेनेबा मोनथियैबो दङ नालाय बेखायनो आङो मोनथियैफोरनोहाय फोरमायनो सानबाय जाहाथे बिनिफ्राय सांग्रां जानांगौ आरो बायदिसिना नाम्बार बिहरनानै कल खालामबाबो जेरै साननैसो आरो सिगाङावहाय ATMनि आरोना ATMआव कल खालामनानै माने कम्पानिखौ कल खालामनानै ATMनि नाम्बार बिहरोमोन ना नोंथांनि ATMआ रिजेक्ट जाबाय गोदान खालामनांगौ जों गोदान खालामनानै होगोन रिनिउ बानायगोन नोंथांमोना नाम्बारखौ हर होननानै बियोमोन ना बिदिनो बांसिनानो मिथिया नालाय जेरै जोंहा आइमोनानो मिथिया दाबो आइमोननाव जुदि बिदि कल फैयोब्लाथाय बिथांमोनाहाय मिथिया नालाय हरफ्लाङोन आरो नाम्बारखौ। मानो होनब्ला लोगोफोर बिसोरो जों बेंकनिफ्राय खालामदो जों मेनेजार बुंदो नोंसोरनि एकाउन्टआ इदि जाना दङ ओमफ्राय जों अफिसनिफ्रायनो मोजां खालामनानै हरगोन होननानै बुङो नालाय बेखायनो बेंकनिफ्रायनो कल खालामलायदों होननानै माने फोथायो आरो दायोथ' एसे सांग्रां जाबाय फ्रायानो मिथिबाय नालाय नै फार्स्टआव आरो माने गोदान टाइमाव बेफोरबायदिनो गोबां मोनथियैबो थायोना बेखायनो मोनथिहोनाया मोजां आरो जों गासैबोथ' आरो रोंखाजोबो नालाय रोंखानायफोराथ' मोनथिजोबो जेनेबा रोंनायाथ' गासैबो रोङो खिन्थु खायसे आरो आं खायसेनि थाखायसो बुंदों खायसेफोरा मोनथिजोबा नालाय आइमोना मोनथिया जेरै आबैमोना मोनथिया खायसे रोङैबो थायो नालाय बेखायनो बुंदों आरो आङो बेखायनो न'खरफ्रावबो गासैबो सांग्राङै खालामना लाखियोब्ला मोजां आरो जेनेबा रोङिथ' नङा रोंनायफोराबो खायसे जाफेरबाय आरो माने जोंनि खाथियाव जाखांबाय लोगोफोर बिदिनो गोबां थाखा बिदिनो रां लांजाबाय आरो बिदिनो थगायनानै जेनेबा खायसे गोदानाव जोङो मिथियामोन नालाय बुजिस्लाबनो हायियाव माने नाम्बारखौ होना लांनानै बिदिनो गोबां रां लांखार जाबाय। बेखायनो गासैखौबोहाय दासिमबो खायसे रोङिबो दङ नालाय बेखायनो सांग्रां जानो थाखाय बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय आरो आं जेनेबा गोरोंबो नङा आं बिनि बिखयबो बारा मोजां मोनथिया थेवबो बेफोरबायदि कल फैनायखौ आं फेक होननानै मोनथिगौ आरो बेखायनो बयनिसिमबो सांग्रां जानो थाखाय खावलायबाय आरो नाम्बार होनाय दंखायो बे नाम्बाराव कल खालामनांगौ बेबो आलादा नाम्बारजों नङा नोंनि वाट्सएप थाखानाय नाम्बारजोंसो कल खालामनांगौ ओमफ्राय नोंनि नाम्बारखौ खोन्थाहरनांगौ बेफोरबायदि मोनसे भिडिअ फैयो आरोना ओमफ्राय आं
लोगोफोर आं WhatsApp नाम्बार लोगोफोर आं कलबो खालामनानै नायदोंमोन आरो रिं जादोंमोन ओमफ्राय रिसिभ खालामाखै रिसिभ खालामिनि ओमफ्राय उनाव हरफिनासै रिसिभ खालामनायबा माबा खोनासंनो हागोन लोगोफोर आरो लोगोफोर आंनाव मोनसे कल फैखांबाय आरो दै सिख्लायावनो फैदोंमोन आरो ओमफ्राय आं बिदि माने आं रायज्लायदोंमोनबो ओमफ्राय आंनावहाय कल खालामनानै खोन्थाहरदो आरो बिदि नोंनि नाम्बारावहाय मोनसे लटारि नांदों ओमफ्राय माबा होनदोंमोन आरो आंनाव मुकुता मोजां माने 3000सोनि मोनसे मुकुता मोजां मुकुतानि माला नांदों नोंनि लटारियावहाय होननानै आंनाव कल फैदोंमोन आरो ओमफ्राय आङो सानबाय फार्स्ट टाइम दे बेयावहाय ओमफ्राय नंगौ नामाबो सानो ओमफ्राय माबायदि सोंबाय आं ओमफ्राय नंमारगोन नामा सोंबाय ओमफ्राय मोनगोन नोंनियाव बिदि फैदों ओमफ्राय आं मा खालामनांगोन सोंबाय आरो ओमफ्राय नोंथाङा नोङो पस्ट अफिसाव सेन्ड खालामनो हागोन नोंनि एड्रेसखौ डिटेल्स हर बेनिफ्राय नोङो पस्ट अफिसाव लायनांगौ ओमफ्राय नोङो 700 फैसा होग्रोनांगोन होननानै आं सानखाबाय इयावनो बिदिस' बिदिबा आं बे बुस्थुखौनो आं थेवबो आं सोंफिनबाय आरो बेखौ उल्थानो जुदि आं बुस्थुखौ फसायनोबाबो थाबाय बेनिखाय माने फार्स्टआव आरो बिराद गोदै बुंहरदोंमोन आरो नों बिदि मोजांथार बिदि आरो नेक्स्ट टाइमाव फैफिननाय नङा जोबोद मोजां होननानै बिराद बुंहरबाय थाबाय एड्रेसखौ बिहरबाय ओमफ्राय डिटेल्स ओमफ्राय पस्ट अफिसाव नों थांनांगौ ओमफ्राय फैसाखौ होबानो मोनसिगोन नोंनाव फैखाबाय बुस्थुआ पस्ट अफिसाव फैखाना थाफैखाबाय होनना बुंबाय आं बुस्थुखौ मोनग्रोआबा आं फैसाखौ बोरै होनो जाबाय आं माने एसे बे गुबुनफोराबो एसे सोंग्रावबाय आरो आं फार्स्ट टाइम नालाय ओमफ्राय सोंग्रावनायाव बिदि फैयो नामा बियो खरसा जायो नामा होननानै बिदियानो फैसा बिदिया सिगां बेलेगनियावबो जाखांबाय होननायखाय ओमफ्राय आंबो माने उल्था उल्थि बुंहरखाबाय थाबाय आरो ओमफ्राय आं बुस्थुखौ मोनग्रोआबा आंबो फैसाखौ होग्रोआ नायग्रोनांगोन होननानै उनाव बिसोरबो आं उल्था बुंहरबाय थानायखाय माने उनाव कलखौ आं दानना हरबाबो बिदिबा नाङा दे आंनो होननानै आं दानना हरबाबो माने बिसोरो फार्स्ट टाइमहाय जाहाथे बिदिनो नोंथांमोनाबो दासान बियो खसा होननानै बुस्थुआ फैयो आरो फैनाया खिन्थु नकलिनो आरो मोजां फैया बिदिया ओमफ्राय बेखौनो माने थगायनानैहाय फैसाफोरखौ बिदिनो एकाउन्ट नाम्बार बिहरो लोगोफोर जाहाथे बिदि दाजा सांग्राङै था माने थगायदा जानाङा गुबुनजोंहाय बेखायनो बयनिसिमबो खावलायनाय थाबाय आरो मोनथिग्राफोराथ' मोनथिखायो ओमफ्राय आं मा बुंबावगोन दिनै नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय आंनि भिडिअखौ अब्ला लोगोफोर आंनि जुदि भिडिअखौहाय नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामदो आरो शेयार खालामनानै होदो आरो आंनि चेनेलावहाय गोदानब्लाथाय साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोफोर आंनि बुंनायफोराव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै लोगोफोर आंनि चेनेलखौहाय गोबां सापर्ट खालामदो गासैबो आदा आगै आबौ बिनानावमोन गासैबो सापर्ट खालामनानै होदो लोगोफोर बिदिनो जाहाथे आंबो मोजां भिडिअसफोर लाबोनो हायो गोसो जायो माने भिडिअसफोर होनो गोजोननाय मोनो साबस्क्राइबार बारायबा जोबोद गोजोननाय मोनो आरो मालाबा खमायनायखौ जोबोद दुखु मोनो आरो लोगोफोर ओमफ्राय आंना बिदिनो 1K जायाखै लोगोफोर दासिमबो जुदि नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामब्ला थाबैनो 1K जागोन होननानै आं आसा खालामो लोगोफोर ओंखायनो आंखौबो प्लिज सापर्ट खालामदो जेसेबां हायो प्लिज नोंथांमोननिसिम नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आरज गाबनाय थाबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनबावगोन थैंक यू बाय राजेश शर्मा मुंबई से। सर आपके लिए इन्फॉर्मेशन गुड न्यूज जानकारी है। सर आप जो अपने मोबाइल के अंदर सिम चला रहे हो जिस नंबर का आपके पास व्हाट्सएप चल रहा है सर हमारी कंपनी की तरफ से